हेलौ लोगोफोर, नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। भिडिअनि गेजेरजों माने बेंगलरावहाय दा दङ आङो, बेंगलर मेन सिटियाव आरोना। बे मेन सिटियावहाय माने बिल्डिंफोरा माबोरै बेसेबां गिदिर गोलाव बा बेसेबां गोजौ खायो नोंथांमोना नायलांनो हागोन। बिराद समायना समायना मोजां मोजां माने नुखायो आरोना। बेनिखायनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय। आं एकदम गोजौथाराव फैदों, गोजौआव गाखोनानै फट'शुट खालामनायदों आरोना। जा मोजां नुखायोलै लोगोफोरनो। नायलायहाय, रोमै नुहुरजोबो आरोना गोजान। केमेराया बांद्राय क्वालिटि माने मोजां नङा आंना, होमबाबो माने मोजां नुदों नुनायालाय। बांद्राय जुम खालामजाया आरोना, गोजाननिखाय माने बोनो हाया बांद्राय। मोजांथारलै लोगोफोर, सोरबाफोर नुवाखैबा नायबानो जाबाय। गोजौआव माने सलार होजोबो, दै गुदुं गुसु बानायनानै आरोना। जा गोजौ गोजानाव नायलाय लोगोफोर, जा मोजां नुयो। मबाइलावहाय बांद्राय मोजां नुवाखै आरोना, मोगथाङाव रियेलावथाय मोजांसिन नुयो। मबाइला बांद्राय क्वालिटि मोजां नङा। मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालाम लोगोफोर।